माने दिनै जुन मासनि 17 तारिखाव माने आंनि बुरैया दिनै खारदों आरो बे न'निफ्राय थगायनानै बे न'निफ्राय खिन्थालाङाबासिनो थांदों माने ओमफ्राय लोगोनि स्कुटिखौ लानानै बियो फंबाय लेंनायनाव आलासि जाहैनो होननानै बे थांदों खिन्थु बे आलासि सासे स्कुटिनि लांनाया बे गिदिंना फैफिनबाय हर थानानै बेहा माने गिदिंनानै फैफिनाखिसै बिनिफ्रायनो बियो माने आलासि जानाय दारखुसि फंबाय लेंनाय माधबनि न'निफ्राय बियो माने हरब्रै हर थानानै बियो माने रङियासिम बे दोनहैनानै ओमफ्राय बियो माने क'क्राझार थांदों होनदों ओमफ्राय जों सोंदोंमोन गाव फन खालामहरदोंनो क'क्राझारनिफ्राय फैसा मोननांगौ दं होननानै बियो माने फन खालामहरदों जाहैदों माने बे आंनि बुरै उषा ब्रह्मआ फैसा मोननांगौ दं होननानै फन खालामनायखाय जोंबो माने सानदोंमोन मानि फैसा मोननांगौ दं खिन्थु दिनैसिम बियो आरो न'खर गावनि सिमजों फन खालामाखै बियो थारमाने मनिका होननायनि सिमजों बियो माने फन खालामदों माने मनिकाया दिनै सोर मनिका होननायनि नाम्बारजों फन खालामदों बियो खिन्थु मनिकाया दिनै बेफोरनि जाथाय जानानै मारै थांदों बेखौ मिथियाखै खोमा बियो खिन्थु दिनै जोङो नागिरनानै एसे माबा आथा फाथा लानायनि माबायाव बे ओंखारदों क'क्राझार आसाम इन्डास्ट्रि हाब्रुबारि गामि बिनि ओंखारदों आरो ओमफ्राय बे उषा ब्रह्मआ दा बिनिफ्राय फैफिननानै दा बियो माने बबेबा बे जायगायाव बे फैफिनदों माने क'क्राझारनिफ्राय फैफिनबाय बियो माने बबेबा लोगोनाव दङब्लाबो बियो थाफैथों न'आव फैफिननांगौ बा मा जाथायाव जों जालायदोंमोन दाबो भुला बा आंनिबाबो खिन्थु न'आव फैनानै बे थाफैफिननांगौ आरो थाबैनो फैनानै बे थाफैनांगौ आरो न'आव फैफिननांगौ मालायनाव ओरै गोदाव सोराव थाबाय थादों बे मा मावनानै दं बा माबा मोनसे मावनाय दङबाबो आरो जायनि न'आव दङबाबो बियो मा हिसाबै थादों बा आलासि महरै थादोंना बा रुवाथि हिसाबै दङ ना लोगोनाव दङ नाथाय लोगोआबो दिनैसिम साननांगोन जायनि न'आव दङ बियो दा एफा गोबाव मारै थाफैगौ गथ' गथाय दंना गैया बा मारै फैखो बेफोरखौबो सोंदोंना सोङाखै नाथाय बे जायनि न'आव दङ बा लोगोआबो सोंदोंना सोङाखै बेफोरखौ जों मिथियाखै नाथाय जायनि न'आव दङ जेनेबा गतिके आंनि नम्बरा जादों 7896304175 जेरावखि थाया बेखौ नुयोब्ला जेनेबा आंखौ कल खालामनो हागोन आंनि नम्बरा आरो आं खेबसे बुंबावनि 7896304175 बे आंनि नम्बर आंखौ कल खालामनो हागोन आरो दिनै बियो उषा ब्रह्म आंनि बुरिया सिमफोरखौबो बे अफ खालामनानै लाजोबदों आरो दिनै बिनि फंबाय लेंनायाव फन खालामो खिन्थु जोंखौ माने न'खराव बिसि फिसाय बा मारै दं बेफोरखौ माने बियो फन खालामाखै खिन्थु मालायजों रायज्लायनो हादोंबा न'खराव मानो रायज्लायहरनो हायाखै आंहा गथ' गथाय हिनजावसा सानै ओमफ्राय आंहा दा फिसाला सासे दं लास्ट ओमफ्राय क्लास 5आव थाङो नैबे गेलाइस्रियाव ओमफ्राय फिसाजो सानैया हाबा जाजोब्बाय जोंनि फिसौबो दङ बिजामादैबो दङ आरो बेखौ खोनानायाव माने बियो आलासि थाब फैयाव माने बेखौ बिजामादैयाबो माने नायहैदोंमोन थारमाने बिखुनजोबाबो बिमा होननानै बिसोर नागिरहैदों फिसाजो बिमाफोरबो बिजामादैयाबो थांनानै नायहैदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय बियो माने क'क्राझाराव थांगौनायसै माने ओमफ्राय गैया बिदिनो बिसोरो एसे फनाव बे समाव रायज्लायदों आरो क'क्राझारनिफ्राय दायो नोंथाङा नोंनि बिसिखौ मा खावलायनो सानदों आं खावलायदों बेखौनो जेनेबा थांबाबो बा रागानि बुगावबा जेनेबा बबावबा थाबाबो फैफिननांगौ बे न'आव थाफैनांगौ बिनि फिसा फिसौ दं